गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ सनानि मेडेल मोननाय मनिका बसुमतारीखौ मान बावदों। 43थि रायजोआरि थाखोनि सिनियर आरो जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप 2022 सनानि बान्था मोननो हानाय मनिका बसुमतारीखौ नाग्रिजुलि दखरा एबसुआ मान बावदों। थांनाय 8 मार्च खालारनिफ्राय जागायनानै 10 मार्च खालारसिम गुवाहाटीआव 43 स्टेट लेभेल सिनियर एन्ड जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप 2022 बाक्सा जिल्लानिफ्राय सनानि बान्थाखौ मोनबोनो हादों। नाग्रिजुलि उत्तर गयबारि जेखायखना गामिनि प्रदीप बसुमतारी आरो आखारि बसुमतारीनि फिसाजो मनिका बसुमतारीया। जुनियर थाखोनि गोलाव बारनायाव 14 बोसोर बैसोनि मनिका बसुमतारीया 17 फुट गोलाव बारनानै गिबि बादायनायावनो सनानि बान्था लाबोनो हानाया ओनसोल नाङैल' नङा, बाक्सा जिल्लानो गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानिफ्राय बाहागो लाहैनो हानाय मनिका बसुमतारीनि अनगायै गुबुन रावबो आरो बान्था मोननो हायाखै। मख'नाय गेलेनायनिफ्राय सासेल' आरो मोनसेल' सनानि बान्था मोननो हादों मनिका बसुमतारीया। गावनि गेलेनायखौ फरायसालिनिफ्राय जागायनाय मनिका बसुमतारीया जिल्ला थाखोनि गेलेनाय सायख'जायो। बेनिफ्राय रायजोआरि थाखोआव गेलेनो गिबि खेब खाबु मोननायावनो देरहानो हादों सनानि बान्थाखौ। कस्तुरबा गान्धी बालिका गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायबाय थानाय मनिका बसुमतारीया फरायनायजों लोगोसेनो गेलेनायखौबो लांफानो गोख्रों थांखि लादों आरो नेशनेल इन्टारनेशनेल थाखोआव गेलेनानै सनानि बान्था लाबोना गावखौनो सिनायथि होनायनि थांखि दं बिथाङा। जेब्लाबो हारि माहारियाव राजखान्थिनि दावराव दावसि लाबोबाय थाग्रा इउटुबार बड'लेण्ड टाइगारनि बिगोमा धनजिब रामसिंहारिया जेल जानो हासिगौ। बड'लेण्ड टाइगारनि हेंथायै फरायसा आफादा क'क्राझार पुलिस थानायाव गसर होबाय। मैया अल बिटिसि माइन'रिटि स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै एबिएमसुआ बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिसारदों आरो क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होयो। बिटिआरआव बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेला हारियारि दाङाबाजि सोमजिनो नाजादों होनना एबिएमसुनि दैदेनगिरि नाजिरुल इस्लामआ खौरां बिजोङाव बुंथियो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड टाइगारआ एबिएमसुनि जेएस टाइसन हुसेननि हेंथायै गोबां साननिफ्रायनो बेरेखा गावनि भिडिअ'नि गेजेरजों अजद बिबुंथि होबोगासिनोमोन। कानाडा हादरनि मुलुगनि गिख्रंथाव दावहा नांग्रा स्नाइपार वालिया इउक्रेननि जानानै रुसनि हेंथायै दावहा नांनो इउक्रेनाव आगान हैबाय। 40 बोसोरनि वालिया सासे कम्पिउटार साइन्टिस्ट, लोगोसे बिथाङा गोख्रों सिलाइ गावग्रा आरो बेहा आलादा सोमोनांथाव रोंगौथि दङ, जायनि थाखाय बिथांनि मुङा आलादा सिनायथि दङ। 3 किल'मिटार गोजानबाबो सुथुरखौ गावथारनो हानाय रेकर्ड दङ। दासिम बिथाङा गोबांखौ फोजोबस्रांबाय। इउक्रेनाव आगान हैनायनि उनाव रुसियानि आर्मिफोरखौ 4सो गावथारबाय होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिसिनि सोलोंथाइ बिफान आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिथोनगिरिनि बानजायनायाव सोलोंथाइनि गोबां गोनां आयदाखौ लानानै बिटिसि सेक्रेटारियेटनि कनफारेन्स हलाव सावरायलायदों। बे सावरायनायाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सरकारि बिबानगिरि खुंगिरिफ्राबो बाहागो लायो आरो बे सावरायनाया खोब फिथाइ गोनां जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बुहुमाव 3थि मुलुग दावहा जासिगोन नामा? रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जाबाय थानाय समावनो इराना इराकनि इरबिल सोहोराव मोन 12 गोहोग्रा मिसाइलजों गाग्लोबदों। मिसाइला इराकनि इरबिल सोहोराव थानाय आमेरिका जथाय हादरनि हादर थान्दैनि मावख' खाथियाव गोग्लैयो। आमेरिकानि हादर थान्दैनि मावख'खौनो थांखिनानै इराना मिसाइलजों गावदोंमोन होनना आमेरिकाया अजद खालामदों। बेराफारसे इरानाबो बे गाग्लोबनायखौ रोखा खालामदों। लोगोसे बियो गावसोरनि आर्मि चिफखौ आमेरिकाया बुथारनायनि खिथेर होनना बुंदों आरो चीन हादराबो ताइवान हादरखौ सेख'नो हुमखि होगासिनो। बेराफारसेथिं रुस आरो इउक्रेन दावहाया गेदेरसिन जागासिनो दङ। जोबोद दुखुनि खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादनि सिनायथि नेरसोन लग'खौ एरनानै होलांनाय मानगोनां सार इन्द्र महन कच बिथाङा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बिथां गेदेमानि रुंसारि जानायखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बेखौ इसोरनि सेराव आरज गाबदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आमेरिकानि आगुनि हादरगिरि बराक ओबामाया कर'ना पजिटिभ जादों। माखासे देहायारि जेंना लैखोनफोरनि थाखाय बारग' हादरगिरि बराक ओबामाया देहा आनजाद नायनायनि उनाव कभिड पजिटिभ मोननो हायो। बारग' हादरगिरिया गावनि कभिड पजिटिभ जानायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायदों आरो दायो गाव आलदायै थादों होनना फोरमायो। लोगोसे बे समाव बयखौबो सांग्रांथि थानो खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।